नुनो मोनगोन साख्रिनि रादाब गोबाङानो जोंनाव कमेन्ट्सआव हरबाय थायो बिहरबाय थायो बे हिसाबै होनाय जादों। दा बे जाहैबाय क्लास 8 पासनिफ्रायनो मोनगोन 8 आरो मेट्रिक पास मोननैल' बाहाय गोसो होनो गोनां बाथ्रा दङ। फार्स्टआवनो नोंथांमोननो खिन्थानानै होनो आखायाव लाखादों 8 पासनिसो बे साख्रिया, ओमफ्राय मेट्रिक पासब्लाबो जागोन, नाथाय मेट्रिकनिफ्राय देरसिन क्वालिफिकेसन हरोब्ला एबा दङब्ला बे जानाय नङा। दंब्लाबो नोंथांमोना मा खालामनो हायो एप्लाइ खालामनायाव मेट्रिक पासनि देरसिन एबा हायार सेकेन्डारि पास बा ग्रेजुवेट बायदिसिनानि सार्टिफिकेट हरनो नाङा आरो एप्लाइ खालामनायाव फर्म फिलआपआव पास होनो नाङा आरोखि, खालि मेट्रिक पास नङाब्ला 8 पासल' खालामनांगोन आरो नोंथांमोना डकुमेन्ट्स स्केनिं बिहरोब्ला नोंथांमोना बेखौ 8 पासनि नङाब्ला मेट्रिक पासनि सार्टिफिकेटसो हरनो नांगोन। दानिया मेट्रिक पासनिखौ बर्डनिफ्राय मोनो, 8 पासनिखौ बबेयाव मोनगोन? नोंथांमोना जे हाइ स्कुलाव फरायदों बेयावनो 8 पासनि सार्टिफिकेटखौ मोननाय जागोन, बेयाव नोंथांमोना लायनो हानाय जागोन। अब्ला मा साख्रि बेखौ फारियै नायलांदो नोंथांमोनहा। बेयाव नुनो मोनदों नोंथांमोना गुवाहाटि हाइकर्टआव ओंखारदों। बे जोबोद लिगेलनो जायो हाइकर्टनिया, मोजां, बाव जेबो फैसा सोलिया आं मिथिगौ, गोबां लोगोफोरबो मोनबाय जेनुइनलि मोनदों। हाइकर्ट ड्राइभार पस्टआ जाहैबाय ड्राइभार, भेकेन्सिया जाहैबाय मोनथामल' दङ। बेनिफ्राय केटेगरि वाइज राननाय जायाखै, जायखिजाया मानसियानो मोनगोन बेहाय एज लिमिटआ जाहैबाय एसटिनि 43। आं एसटि आरो एसटिनिखौल' होनाय जादों, जिहेथु जों बर'फ्रा एसटि, आं बर'निसो फोसावदों नालाय, ओंखायनो गुबुननिफ्राय गुबुन खम दङ एज लिमिटआ, नाथाय जोंनिया 43सिम हागोन। 18निफ्राय स्टार्ट जायो, बेखौ जों बयबो मिथिखागौ। 18 इयार्सनिफ्राय 43 इयार्सनि गेजेराव थानाय जानांगोन। ड्राइभार 3 मोनगोन। बेनिफ्राय अनलाइन एप्लिकेसन जागोन, एप्लाइ खालामनाया एप्लिकेसन माने अनलाइन एप्लाइ जागोन। ओमफ्राय लास्ट डेटआ जाहैबाय 27, दानि सोलिबाय थानाय जुन। दिनै बेसेबां थांखाबायानो 23 थांखाबाय दिनै 23 ओमफ्राय 27, बारा गोबाव गैला। नोंथांमोनहा खालामनो गोसो एबा क्वालिफिकेसना मिलायो बेखौ नोंथांमोनहा खालामनो हागोन। नाथाय मोनसे गोसो होनो गोनां जाबाय मास्ट बि ड्राइभिं लाइसेन्स। मा होनो ड्राइभिं लाइसेन्सआ जोंना थाथारनांगोन, ड्राइभिं लाइसेन्स गैयाबा जों एप्लाइ खालामनो हानाय नङा। बेनिफ्राय नोंथांमोना बेहाय नुबावगोन सेलेक्सन प्रसेस, बेखौबो मिथिनानै लाखायोबा मोजां जायफोर एप्लाइ खालामनो सानदों। सेलेक्सन प्रसेसआव जाहैबाय नोंथांमोना बाहाय नुनो मोनो स्क्रिनिं टेस्ट, माखासे एसे लिरहोनाय जागोन, बाहाय 20 मार्क्सनि होदोंमोन। ड्राइभिं टेस्ट, ड्राइभिंबो खालामनाय जागोन, सालायहोनायनिबो नायनाय जागोन, टेस्ट नायनाय जागोन। बेनिफ्राय भाइभा भइस दङ, भाइभा भइसआव नोंथांमोनहा मा नुनो मोनगोन, सोंलायफिननाय जागोन आरोखि, सोंनाय-फिननाय जागोन। भाइभा भइसआव सोंगोन एसे एनै, दा बेफोरनोमोन। दा बेनिफ्राय नोंथांमोना बाहाय आं जे लिरनानैसो होबाय बेनि सायाव गोबां गोनो गोथो जानो हागौ, बाहाय लिरनानै होनायनिबो खारन दङ। जे गुबुननि फुआव आङो डाइरेक्ट स्क्रिन भिडिअ खालामनायानो जाया मानो, बायदिसिना जाया मानो, बैनिया कपिराइट थायो, बेनिखायनो आं बेखौ खालामनाय जायाखिसै, बिदि लिरना होनाय जादों। नाथाय नोंथांमोनहा बेखौ बेनि एडभार्टाइजमेन्टखौ जाहा डिसक्रिपसनाव मोनगोन, ओमफ्राय लिंक मोनगोन नोंथांमोना डिसक्रिपसनाव। बेनिफ्राय आरो मोनबावगोन मारै एप्लाइ खालामनांगौ, बे लिंकआव हाबनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनायनिबो मोनगोन। आरो फारसेथिं जाय एडभार्टाइजमेन्टखौबो डाउनलड खालामनानै लानो हानाय जागोन। आं लिंकखौ नोंथांमोननि डिसक्रिपसनाव होनाय जागोन। डिसक्रिपसनाव हाबनानै लिंकनि गेजेरजों नोंथांमोना डिटेल्सै फरायना आरोबाव नंगौ नङा नायबाव। बिनिफ्राय जायफोरा एप्लाइ खालामनो गोसो खालामबानो जाबाय आरो। होमब्ला लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय दिनैनि बे साख्रिनि रादाबा माबायदि मोनदों? डिसलाइक, लाइक जेबो नङा। अब्ला लोगोफोर, दिनैनि थाखाय एसेनोसै। आसा खालामो एप्लाइ खालामगोन जायफ्रा क्वालिफिकेसनफ्रा मिलायो आरो बयबो 3आव मोनसेबाबो साख्रि मोनगोन।